बे मोनाबिलि समाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। आंबो दासान्दिसोनि उनाव मोजाङै दं। लोगोफोर गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं दिनै मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामबाय नोंथांमोना आंनि बे मोनसे आपडेटखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। नोंथांमोना हायोब्ला बांसिन शेयार खालामनानै हो आरो लोगोसेनो नोंथांमोनखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना। थौदौ बिदिब्ला भिडिअआ मा जागोन नोंथांमोननिसिम आं मोननैसो फटक होलांग्रोनोसै, बेनिफ्राय आं फंनैसो बाथ्रा बुंनानै होगोन आरोना। गासैनिसिमबो खावलायबाय। सावगारियाव होनाय आइजोखौ सावगारियाव होनाय हौवाया तामिल नाडुआव दैखारना लाबोदों। खौरां मोननाय बादिब्ला बिसोर सानैबो थांनाय 1/8/2023 खालाराव रङिया स्टेशनाव रेल स्टेशननिफ्राय गाखोदों। बे आइजोआ सानै उन्दै गथ' दं। सोरबाफोर नुसन बायदोंब्ला जोंनिसिम खौरां हरनो हागोन। नाम्बार 7028594550। आइजोनि गामि अरजिन खैराबारि उदालगुरि। जोंनि बे सानै आइजोफोरनि थाखायनो दुलाराय बर' आइजो माहारिया नाम मोनो बुङो आरोना। गुबुन हारिया बर' आइजोफोरा बिदिनो खारो आरो बायदि बायदि बुंजानांगौ गोनां जायो आरोना। गाइस, आंनि दिनैनि भिडिअआव बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय। आंहा जुदि गोरोन्थि जायोबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होफिनगोन होननानै। भिडिअआ आंना बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।